लाइथांनाय हरनि चा सालनि मिया हरनि 8 बेलायनो वानामा सिंचाते कमांचा जानाय गथमा कासे फेका चिनि मांफ्लिउ वाहायनो हाय आवाहिकिनो मिया राजगंदी साबजुन बाय खबजाक फटिक सरारि ताखुक पलब सिंह मुंगै खरकसा ताखुकनि नक खामै थाफ्ला जामानि आचमसा गेस लिंगै नक जिलाय के खामै थांमाबाय ताखुक बलब सिंहनि तै बिहि लखिरानि देबरमानि नक बेलायनो ताबुक कमां जाजानाय के नक खामानि लगलगी कथमा मानै उनुकुक्ति साबजुनाल चेयारमैन ताखुक बिपुल देबरमा तिनि फुङासिउ कक्ति सालो थाङै सौइका अनक नुखनि बरक बाय कगलाम सालायका तै TTAADC नि बोखाक्तै बरकनो बुसिक जरातै चुबायमान तै बरकनो बुसिक जरातै याक थलै चुबायमान नै साइखनारका बरकनो जे मानसाक चुबानाय बुसकाङो सामो बासानाय हिनि साइखनारका खनायनि दि चिनि मांफ्लिओ अंखा फटिकसरा विलेज कमिटी राजखान्थि साबजुननि आन्दाराव जों खानाका या फुंगोर फटिकसरा आनि काका दङ बल्लभ सिंह बिन बुमु मिया फुंनि जराव बिन नक खाममानि बागै जों खानामदिया मियाव तिनि मिया हर खानावै तिनि जों फाइनेल माने बिसिंथि साइमांखा जे अरनि गान्थि नकनि सिमि स्टार्ट माने बिन नक खाममानि साराटा पूरा नक खामै थांबायखा इनके आबन बागै जों भिजिट खालायनाय माने खाममानि उल बिनि जे परिमाण बिनि पभार्टी हायाका बिनि जे सम्पद क्षय क्षति इनका आबो तो ताई सामै हामिया हाइजे बसुक रांनि परिमाण जे थांगा आबो साइमिया हाइफानो अर साइमाखा फाइ काकानि कुक्ति खनाका जों बिनि 20 कुइन्टेल हाइ सिट दं माने रुंजाक क्रान आबो टोटली खामै थांगा बसकाङो पुरा खाम नरक नुगुइ मानखाना आबो निलो बंनगो प्राय केस खातिजाक दं माने रांनि मारि आबो तो साइमान्दिया हाइसे प्राय लाख रां खाम थांगा तारपरिबो अनेक मानि नष्ट अंखा बिन बुसा खरकसा परिजाक दङ ताकले बीएड फाइनल रि फाइजा बरकनि बिनि लैपटप गैतै बिनि प्रिंटर ते फ्रिज खात 6टा खात पूरा साराटा नक खाममानि उला आबरो पूरा खटिंखा आबर ताइ मानलिया आबनो कारे बंनि जे पर्सनल जे जों डकुमेन्ट्स दंबाय माने आ डकुमेन्ट्स सबो बक नारक स्लाबै मानदिया खाममानि बागै के बेलाय खायरक मा सिंचाक दिनि जोंरो फाइनाय फेमानि उला काका दिनि बिनि असुक सम्पद कुमाजाक साना थांगा के मुफ्लिक गायसाबाय असुक लाख जे सम्पद कुमाय थांगा बिनि किसाबाय जत्त खामै थाप्ला जाय थांबायका आव बेलेग खायरमान सिंजाक जों नायनाय जिने TTADC गभर्नमेन्ट नि बिसिंथि बन बसुजरति जुबायमान जों अब बसकांनि सालो जायतो गयनाय लेने सालनि सिनि मंकाय आंखा उनुकुटि जोनाल चेयारमैन